आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय मुख्यमन्त्री आवास यजना ग्रामीणनि मस्ट इम्परटेन्ट आपडेट लानानै फैदों। साननैसो बावैसो मोनसे आसाम गभर्नमेन्टआ नटिसआव बहननानै होदोंमोन, जाय बिथांमोना प्रधानमन्त्री आवास यजना ग्रामीणनि वेटिं लिस्टआव नाम दं। नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ मुख्यमन्त्री आवास यजना ग्रामीणनि जोहै नोंथांमोननो पाक्कानि न' होनो थाखाय थांखि लानाय जादों। नोंथांमोना बे वेटिं लिस्टआव गावबा गावनि नामखौ बोरै चेक बानायनो आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो ए टु जेड डिटेल्सआव देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नोंथाङा बे लिस्टखौ बोरै चेक बानायनो जोङो ए टु जेड डिटेल्सआव नायदिनि। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गुगोलाव सार्च खालामनांगोन PM आवास वेटिं लिस्ट। लोगोसे आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय डाइरेक्टयै पेजाव थांनानै नायनो हागोन। दानिया नोंथाङा नैबे गिबिनि पेजावनो थुनांगोन। जोङो बेयाव थुबाय। बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों इज एभेलेबल हियार। नोंथाङा नैबे हियाराव थुनांगोन। जोङो दानिया नैबे हियाराव थुनानै होनोसै। जोङो दानिया नोंथाङा बेयाव अके थुनांगोन। जों अकेआव थुबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि अल स्टेट, नोंथाङा नैबेयाव अल स्टेटआव नोंथाङा स्टेटखौ सिलेक्ट बानायनांगोन। बेयाव जोङो आसामखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट बानायनांगोन। जोङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि ब्लकखौ सिलेक्ट बानायनांगोन। जोङो बेयाव मोनसे ब्लकखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव PCDCखौ सिलेक्ट बानायनांगोन। जोङो बेयाव मोनसे PCDCखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा नैबे केप्साखौ नैबेयाव माइनास खालामनानै नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन। जोङो बेयाव केप्साखौ जोङो दानिया बेयाव केप्साखौ बहायबाय। दानिया नोंथाङा साबमिटआव थुनानै होनांगोन। जोङो साबमिटआव थुबाय। साबमिटआव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे जोंनियाव पेज गेवगोन। बेयाव नोंथांनि सिरियाल नं, नोंथांनि डिस्ट्रिक्ट नेम, ब्लक नेम, पन्सायत नेम, रेजिस्ट्रेसन नं आरो बेनिफिसारि नेम, फादार नेम, मादार नेम, नोंथांनि बेयाव गासैबो डाटाया बेबायदि थागोन। नोंथाङा बेयाव गावबा गावनि नामखौ चेक बानायनानै लानांगोन। नोंथाङा जुदि बे नामाव नोंथांनि नाम दं, नोंथाङा मुख्यमन्त्री आवास यजना ग्रामीणनि जोहै नोंथाङा पाक्कानि न' मोननो हागोन। दाख्लै बावैसो मोनसे नटिसआव बहननानै होदोंमोन। नोंथाङा नैबेयाव बेखौ डाउनलड खालामनानै हागोन। नोंथाङा नैबेयाव डाउनलड PDFआव नोंथाङा थुनानै होनांगोन। बेयो डाउनलड जागोन। जोङो दानिया बेयाव डाउनलड PDFआव थुबाय। डाउनलडआव PDFआव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे PDF डाउनलड जागोन। नोंथाङा बेयाव इजियावनो गावबा गावनि गामि वाइसआव थांनानै नायनानै लानो हागोन। दानिया जोङो बेखौ मिथिबाय। दानिया जोङो नायगोन जाय बिथांमोना प्रधानमन्त्री आवास यजना ग्रामीणआव पाक्कानि न' मोननो थाखाय गोदानै लिस्ट सायख'जादोंमोन। नोंथांमोना बेखौ बोरै चेक बानायगोन जोङो बेखौबो नायगोन। दानिया नोंथाङा बे लिस्टखौ चेक बानायनो थाखाय नोंथाङा नैबे पेजाव फैफिननांगोन। फैनानै नोंथाङा नैबे आवास सफ्ट नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। आङो बेयाव थुनानै होबाय। आङो बिनि लिंकखौबो भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन। नोंथाङा नैबे रिपर्टआव थुनांगोन। आं बेखौ गोदान भिउवारफोरनि थाखायल' बानायदों, जाय बिथांमोना गोदानै चेनेलाव गोदानै जइन जादों। नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना प्रधानमन्त्री आवास यजना ग्रामीणनि गोदान लिस्टखौ बोरै चेक बानायनो नोंथांमोना बेबायदि प्रसेसआव चेक बानायनो हागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों बेनिफिसारि डिटेल्स। नोंथाङा बे बेनिफिसारि डिटेल्सआव थांनानै नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। दानिया बेयाव नोंथाङा नोंथांनि स्टेटखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट बानायनांगोन। नैबेयाव नोंथाङा नोंथांनि ब्लकखौ सिलेक्ट बानायनांगोन। नैबेयाव नोंथाङा नोंथांनि PCDCखौ सिलेक्ट बानायनांगोन बेबायदि। दानिया नोंथाङा बेयाव नैबेयाव सिलेक्टआव थुनानै नोंथाङा माबे इयारनिखौ नायगोन। जोङो बेयाव 2023-24नि डिटेल्सखौ नायगोन। नोंथाङा बेबायदि क्लिक खालामनांगोन बेयाव। दानिया बेबायदि क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि स्किम, जोङो माबे स्किमनिखौ नायगोन बेयाव प्रधानमन्त्री आवास यजना ग्रामीणनि जोङो स्किमखौ नायगोन। जोङो बेयाव क्लिक खालामबाय। दानिया नोंथाङा नैबे केप्साखौ नोंथाङा माइनास खालामनानै दहायनि बायदि नैबे बक्सआव बहायनांगोन। जोङो दानिया बेयाव केप्साखौ बहायबाय। दानिया जों नैबे साबमिटआव बहायबाय। साबमिट थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे बेयाव डाउनलड जाबाय। नोंथाङा नैबे डाउनलड PDFआव बेखौबो डाउनलड खालामनांगोन। जोङो बेयाव डाउनलड PDFआव खालामबाय। जोंनिया बेबायदि लिस्टआ डाउनलड जाबाय।
प्रधान मन्त्रि आवास यजनानि ग्रामिननि गोदान लिस्टआ नोंथांमोना बेबायदि प्रसेसै नोंथांनि नामखौ नैबायदि चेक खालामनो हागोन। बेयाव गोदानै सेनसन जानायबो दं आरो कमप्लिट जानायबो दं। बेयाव गोदान गोदान डाटाखौ नोंथाङा नायनानै लानो हागोन। बेबायदि गावबा गावनि डिस्ट्रिक्ट वाइज स्टेट वाइज नोंथाङा बेबायदि सिलेक्ट खालामनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। एसेनोसै।